फुंबिलिनि मिनिस्लु महरखौ लानानै दिनै फुंखौ समायसारनाय खालामदों मालाय बिथाङा। ओरै गाबथारोनालै आगै गोसोखौ बोरै मोनदों? मोजांबो मोनदों बोरैबा न'आव थांना बोरैबा हेल' लोगोफोर गुड मर्निं नोंथांखौ फुङावनो बरायबाय जोंहा गावदांनि चेनेलावहाय जोंहा गावदाङा मोखांसो सुगासिनो दायो हनै बादुलिया अबस्से आंबो दानिसो उथिदो बेनिफ्राय मोनसे बाथ्रा आरोना थ' दिनै जोंहा हस्टेलनि गथ'फोरा सानैसो थांसिगोन आरो न'सिम थ' बेखौनो देखायगोन नोंथांमोना दिनैनि ब्लगाव थ' बिथांमोननि थफ्ला थफ्लाया बिखिनानो बिथांमोना माने लाना फैनायाव खमलाबोब्लाबो बेयाव सिलायनानै गस्ला माखाफोरथि जायो आरोना थ' फारसेथिं जोंनिया नै आगैया मिनिगासिनो फुंबिलिनि मिनिस्लु महरखौ लानानै दिनै फुंखौ समायसारनाय खालामदों मालाय बिथाङा लाजिनानै थांबाय नायदो ओमफ्राय बिसोरो नैबे रुमाव थायोमोन आरोना मानसि दङ थ' बियो बिसोरनि रुममोन थ' बिथांमोनानो थांसिगोन थ' आरो बायदिसिना गस्ला डिजाइन बानायसिनाय दङ नै थ' लोगोफोरा बिदाय होदो बिथांमोना ना बिदाय होदो ना दे हेन्डसेट लादो नै नोंसो थांगोन बायदि नांबायलै थांसै नामा नोङो दे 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 थौदो जोंहा आलु थांसै बिथांनि मुङानो जाबाय आलु बिथाङा जेरावबो गोरोबनो हायो दे बिथांमोननिया बा पेकिं isinya bintas nङा guys ओरैबायदि दोङो जोंहा सिनायनो गोरोंला आरो आगै गोसोखौ बोरै मोनदों? मोजांबो मोनदों बोरैबा न'आव थांना बोरैबा थांनांसिगोन जोङो बिथांमोना सानैया थांसिगोन खुलुमलायनांलालै हेन्डसेट ला लंपेन्टआ हामा जायो मोजां थांदो फन हर दे आलाय मा आंखौलाय मानो मिनदो गाबा सोरबा गाबा दे थांगाबनाङा सोरो मन्दिरा खैना गोदान जादों नामा नै बिथाङा गाबना मेगनखौ जि हुगारदो नायनो मन्दिरा नों मानो गाबना खिथिदो देनां हिनजाव गोदान जाबा गाबना थानांगोन ना हालु दैलि गाबदो आरो बेहा ada kamarnya mana madam jam bodos tangangan upaya nothing ini bedi gawah ini saya bilang gawah bye जायो लोगोफोर जोंहा थांलायनोसै नै बिबोनांफोरा सानै थांगोन दिनै आरो खायसे
बिथांमोनानो थासिगोन साननैसो लाबोनो हाफैनो ला होमबा हाफैनो ला दिनै गारनानै थांजालायसिगोन इसोरो आरो मानो अ आं हिन्दिसो लानांगोन ना खुलुमलायनाङा नाङा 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 मोखानो जारुरु जालाय सन लोगो थांगोन नि rollernya kelas tiga Ted kabur nama main jauh dan ruku-ruku gapskan selai iri kaptarin ali Jadi malam aku mendini engkarnya aja kayak kongres engkarte. Jadi babari jano. Tang. Bitang mana? Jangan kegar aser na, malah lasnya tangsigen. Nih sang legan sampai saat ini tang semua. Hei, jadi babari jano. Amin. Ingin tangsi, aja tangsi. Kamu tangan nah? Cek, nang kalau nang. Jadi deh kerap rasanya nih, mana lagi kerap tangsinar nasi itu kenang darah nih intinya. Ada apa sih? Tatan, mami. Bye bye. Bye bye. Bitang masing karena lega kabah. Diniannya lega gila. Thangbai malai nu. Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय जोंहा गावदांनि चेनेलाव दायो जोंहा नै बिबोनांफोरा फुङावनो सेलफि लादो जाहोनानो जाहैबाय बिथांमोना न'आव थांसिगोन आरोना थ' बिसोरो एमब्रयदारिनि थाखाय साब्रै थालांदोंमोन बिसोर न'आव थांसिगोन दिनै ओमफ्राय नै वेडिं पत्रफ्रा बिसिना एकदम लुन्दा लुन्दिथार पक्सा जोंहानिसो थ' बिथांमोना न'आव थांसिगोन बिसोर ट्रेनजों थांगोन दायो 8:20 गाखोनानै फुरा 7:00फोरावसो मोनहैगोन आरोना थ' जोंहा लखिमपुरनि नालाय बिथांमोना बिसोरनो थांनो गोनांफ्रा फुङावनो मर्निं बिथांमोना जोंहानि न'निफ्राय मोनसे मोजाङै थां र' सेन्देलफोरनि आं दे बिथाङा गिबो लालायबाय मालाय आं बुरैनो हेन्सेट लागै नांला दे मोजाङै थां बिथांमोननि गारियानो लायनायाव आं लायदोंमोन ओमफ्राय टाइमानो गैया गस्ला सिलायनो ओरैबायदि दोङो जाम नांजोबना दोङो आरोना हालां मेचिन लांखासिगोन मालाय आगैया न'आव पुरा खामानियाव होखासिगोन आरो मामि नङा खर'खौ होबाथाय गिलिर जागोन नामा दे मोनबा फन हर खर'खौ जमथा मेचिन खर'खौ गैलासोना रावबो बाय जाजोब्बाय ने जोंहा बाय होनांसिगोन कानेक्सनाव